अल इन्डिया फुटबल फेडारेशनखौ फैबाय थानाय 21 जुननिफ्राय जागायजेनसिगोन। अल इन्डिया फुटबल फेडारेशन जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ बिटिआरनि डिमाकुसि स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन आरो गासै 10 गेलेनाय बादायलायनाया जागोन। बेजोंनो लोब्बा लाखिनानै डिमाकुसि आलासि जिरायसालियाव गासै उदालगुरि जिल्लानि डिसिजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, गेलेमु बिफाननि दैदेनगिरि आरो माखासे अफिसारफोरखौ लानानै सावरायनाय जादों होननानै फोरमायदों। बे हाबाफारियाव गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय गेलेफैगोन होननानैबो फोरमायदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। नैबे डिमाकुसियाव हादरनाङारि 17 बोसोरनि सिंनि जि आइजोनि जोलुर गेलेनाय बेयो फैबाय थानाय जुन दाननि 21निफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो दिनै नैबे आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांनि थाग्रा खुलियाव गासैबो टीमखौ रायदावनो थाखाय आरो बे गेलेनायखौ मोजाङै खुंनो थाखाय जोङो मोनसे सावरायनाय लाबाय आरो बेयाव जों उदालगुरि जिल्लानि गासैबो एडमिनिस्ट्रेसननि डिपार्टमेन्टखौ जों लिंदों, डिसिखौ लाफानानै आरो गासैखौबो गावबा गाव बिबान होनाय जादों जाहाथे बयबो मोजाङै गावबा गावनि दायित्वखौ मावो। बिनि थाखाय जोङो दिनै मोजाङै सावरायलायना लानानै खामानिखौ मावनो थाखाय थियारि आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों खारन जोंनि नैबे ओनसोला खोब उन गोग्लैसोनाय ओनसोल। बेबायदि ओनसोलाव जोङो हादरनाङारि एबा नेसनेल लेभेलनि खेला खुंनो जोङो थांगासिनो दङ गिबि खेबनि थाखाय। बे जोंनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि थाखाय खोब गोग्गाथावना आरो आङो फोथायगोन बे जोंनि नेसनेल लेभेलनि जि गेम बेखौ खुंनायाव निस्सय जोंनि गोग्लैसोना थानाय ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बे गेलेगिरिफ्रा थोजासे थुलुंगा मोनगोन आरो सिगां फारसे आवगायलांनो थाखाय खाबुखौ मोनगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव जिहेतु बे जागोन, बबे भेन्युआव सायख'नाय जादों? उदालगुरि जिल्लानि सिङाव नैबे डिमाकुसिनि मिनि स्टेडियामावनो गासैबो जाजोबगोन। जोङो जिखिनि हादोरनिफ्राय बा रायजोनिफ्राय गेलेगिरि फैगोन बिसोरखौ जोङो उदालगुरि खैराबारि बेयाव बिथांमोनखौ दोनगोन आरो डिमाकुसियावबो दोनगोन। जोंनि डिमाकुसि मिनि स्टेडियामावनो बे गासैबो खेलाया जागोन आरो जोङो सावरायनाय जाबाय 21 खालार खालि एबा जागायजेनखालि जोङो आसामनि मानगोनां अनजाथाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो लिंगोन, लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो जोङो आलासि महरै हांख्रायनो थाखाय थिरांथा लानाय जागोन बेहाय। डिमाकुसिनि जि मिनि स्टेडियाम बेयाव गासै 10 खेलाया जागोन। क्वार्टार फाइनालसिम जागोन जोंहा जम्मु एन्ड काश्मीर, वेस्ट बेंगल, तामिलनाडु, राजस्थान आरो आसाम टीमाथ' दंखायो जोंहा गासिबो। बिथांमोना बे 10 जानो गोनां जि गेलेनाय बेयाव बिथांमोना बाहागो लागोन। जों फुल प्रिपारेसनाव दङ। दा 25 मेनिफ्राय आसाम टीमनि कचिं काम सिलेक्सन केम्पआ जागायजेनगोन। जोंनि डिमाकुसियावनो प्रेक्टिस खालामनानै बेनिफ्रायनो आसाम टीमा नेसनेल गेलेगोन आरो जों लाखि जों भेरगाव साब डिभिजननि उदालगुरिनि सिङाव थानाय भेरगाव साब डिभिजना जों लाखि जे अंडार-17 गार्ल्स फुटबल टुर्नामेन्टखौ अल इन्डिया फुटबल फेडारेशना आसामाव होबाय। बेनि उनाव जों गुवाहाटी आरो डिमाकुसि भेन्यु जों मोननो हानाय जाबाय। गतिके जों आसाम फुटबलखौ धन्यबाद होदों आरो बेनि गेजेरावनो जों आसामनि स्पिकार बिथाङा नैबे पानेरि समस्तिनि MLA लोगोसे आसामनि स्पिकार हिसाबै बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावदों। बिथाङा बे खेलखौ खुंनो थाखाय जोंखौ हेफाजाब मदद होनो थाखाय बिथाङा जोंनो खोथा होनाय मथे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ लानानै दिनै जों बरंगाजुलि IBआव जिरायना रायलायनायनि गेजेरजों सलुसनाव फैनो हाबाय जे माने 15 जुननिफ्राय जानो गोनां जितु नेसनेल फुटबल उइमेन टुर्नामेन्ट 2022नि बेयो जोंनि डिमाकुसि स्टेडियामाव 21 जुननिफ्राय 26 जुनसिम डे नाइटआव जागोन। मानगोनां आसामनि स्पिकार बिथाङा जोंखौ हेफाजाब मदद होदों। गतिके आं सानो माने 100% एसे कालारफुल जानानै प्रग्रामा बारग'लांगोन होननानै आं मिजिंथियो। बे डिमाकुसि भेन्युआव 8टा स्टेटआ पार्टिसिपेट खालामगोन। बर्तमान प्राय 8टा स्टेटआ गुवाहाटीनिफ्राय 18 जुनाव जोंनि डिमाकुसियाव आगान होफैजोबगोन। गतिके जों गुवाहाटीनिफ्राय रिसिभ खालामनानै जों बिथांमोनखौ बेयाव थानाय जानाय
लाहार फाहार जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो हटेल थिक खालामनाय जादों आं मिजिं थिदों कुनु बिखंगति जायालासिनो बे नेसनेल खेलाया जोंनि डिमाकुसि ओनसोलाव मोजाङै बारलांगोन नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360